हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, थाम्बनेलाव होनानै होखाबायानो बे भिडिअआ मानि सायाव जागोन। आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, नोंथांमोन गोबांथारानो ससियेल मिडियानि गेजेरजों नुखाबाय दं जानांगौ। बर'निनो थुनलाइगिरि क'क्राझार जिल्लानि गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय फावलागुरि गामिनि बिद्यासागर सार बिथांखौ आरबि बसुमतारी मुंनि इउटुबार बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों सोंखारिबाय थानाय भिडिअखौ नुनानै गोबांथारानो दुखु मोननाय फोरमायदों आरोना। लोगोफोर, जायफोर नोंथांमोना आरबि बसुमतारी बिथाङा जे बिद्यासागर सार बिथांखौ सोंखारिबाय बे भिडिअखौ नुवाखै, नैबे भिडिअनि गेजेरजोंनो दिन्थिनानै होलांगोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नों मानसिया बबेनिब्रा? मा सानफ्रामबो गोदाव सोराव माबा मिस्टिक सार, बानाम बुहुल सार बेबायदि हरबाय थायोब्रा? नोङो एक्सुवेलि सोमोन्दोखौ नायोबा आंनि आफानिख्रुइ अनेक देरसिन सोमोन्दोआव, खिन्थु आं नोंखौ आबौसो जागोन। आबौ, नों आंनि माखासे लिरनानै होनायाव जुदि बानामफोर भुल जादोंबा नोङो बेवहाय उमुक जायाखै सार, फोरला जायाखै सार बेबायदि बुंहरबा जानाय नङा। बाहाय आङो सर्टकाटबो लिरदों जानो हागौ, जिखि लिरा इंराजिजों लिरनो हायो, बर' रावावबो लिरनो हायो। बेखौ जाय गोरों मानसिफोर बिसोर सुद्रायनानै लानो हायो। दिनै नोंथाङा इसिबां मानि गोरोंबा जोंनि अल BTC आव इसिबांसि बर' गामि दङ, बे बर' गामिफ्राव थांनानै नों फोरोंनांगोन। नों बेबायदि लिरनानै हरबा जानाय नङा। दिनै जोंनि हारिनि गेजेराव बबे रावखौ मा बाहायो, बबे रावखौ मा सोदोब बुङो, बेखौ नोङो गामि गामि थांनानै फोरोंहै। बेबायदि कमेन्टफ्राव लिरनानै जानला मोनला ओरैबायदि जानांगौ, ओरैबायदि उमुखसो बेबायदि बुंबाय थानो नाङा। आबौ, दिनै आं नोंथांनि थाखाय नैबे भिडिअखौ जायनि जाहोनाव रिप्लाइ होनो गोनां जादों। नोंथाङा मिथिना मिथिया? दिनै जोंनि गामि बा गामि बबेबा रावखौ मा होनो, बियोखौ मा होनो, इयो, बियोखौ इयोनो। बर' राव माखासे सोदोबफोर दं, बे सोदोबफोरखौ नोंसोरो मोजाङै सुद्रायनानै बुंनो हायो, फोरोंनो हायो। नोंसोर बायदि गोरों मानसिफ्रा बेफोरबायदि न'आव थानानै नोंसोरो ओरैबायदि जानांगौ, फोरला जानांगौ होननानै बुङोबा जानाय नङा। गामि गामि गिदिंनांगोन, बर' गामिफ्राव हाबनानै फोरोंनांगोन। अब्लासो जोंनि माखासे बर' रावनि गोरोन्थिफ्रा मोगथाङाव महर मोनगोन। बबेखौ मा बुङो, बेखौ मा बुङो, अब्लासो बुजिगोन। नों जिखि जाया लिरनो हायो इंराजि रावाव आबौ। जाखोखौ जेबो लिरनो हायो, जेदबो लिरनो हायो, सर्टकाटबो लिरनो हायो। ओमफ्राय सुद्रायलायनायनि गेजेरजों बुजियो आरो। नोंथाङा बुजियाखै जानो हागौ, खिन्थु माखासे बर'फ्रा बुजियो, मिथिबाय? आं इसिबां मानि गोलाव भिडिअ खालामा आबौ। लोगोफोर, आरबि बिथाङा भिडिअआव मा बुंबोखो नोंथांमोना नुबोजोबखाबाय। दायो गोबांथारानो आरबि बसुमतारी बिथांनि हेंथायै गोबांथार पस्ट होनायनि थाखाय दायो बिथाङा निमाहा बिफिननाय मोनसे भिडिअ बानायफिननाय जाबाय आरोना। बेखौबो नोंथांमोना दिन्थिनानै होनि, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। लोगोसेनो बेनि सायाव नोंथांमोना मा बुंनो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। दासान्दि ससियेल मिडियायाव गोसारबाय थानाय, बे ससियेल मिडियायाव गोसारबाय थानायनि सोमोन्दै आङो नैबे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो होननानै दिनै लाबोनाय जादों लोगोफोर। दा आङो सिगाङाव होनखादों, जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायदों बिथांमोना बुजिदों जानो हागौ। बे भिडिअआव माबाफोर जुदि गोरोन्थि जादोंबा अननानै खेमा हो होननाय मोनसे लास्टआव आं बुंहैखादों। जा हक लोगोफोर, दा एसेबां मानि आङो बे भिडिअखौ शेयार जानाय नङा बेखौ सानदोंमोन लोगोफोर। जाय मानसिखौ सिनाया बे मानसिखौ
सिनाया होननायाव जुदि माबा मोनसे गोरोन्थि जाबायबा लोगोफोर बेखौ माने दिनैहाय आंनि बे भिडिअनि गेजेरजों माने क्षमा बिनो सानदों। जाय सारा आंनि माखासे फेसबुक पेजफ्राव बर'नि राव बर'नि सोदोब बे सोदोबफ्राव मिस्टेक जादों, बर' जानानै बर' रावखौ लिरनो रोङा, दा बे खोथाखौ बुंहरनायनि जाहोनाव आंनि बे सारखौ भिडिअ खालामनो गोनां जादों। नंगौ लोगोफोर, नों बबे समाव माब्ला मिस्टेक जायो बेखौ रावबो हमनो हाया। ट्रेन्सलेसनाव मोनसे नङा मोनसे स्पेलिंआ भुल जाखायो, अब्लाबो बे स्पेलिंखौ भुल जानायखौ सुद्रायनानै माखासे मानसिफ्रा बुजियो आरो। दा जिखि जाहक लोगोफोर, नैबे भिडिअआ माने गोरोन्थि जाबायबा, आंनि बुंनाय रावफ्रा भुल जाबायबा, आं सारनाव रिकुवेस्ट बिहरो, सारा आंखौ निमाहा होयो आरो जोंनि जेसेबां बर' हारिनि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावमोन, नोंथांमोना माने आंखौ क्षमा होयो। बेखिनिखौ बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय।